Halo लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायफिनलायबाय एक्चुअली आं दंफैयो दिनै आरोबाव फिन खनसेबाव मा होननानै बुङो सिसुबारियाव फैफिनबावदों दै आंजों लोगोसे दा दंफैयो माने मा होननानै बुङो बे इउटिअनि प्रेसिडेन्ट आफादगिरि बिसोरो दंफैयो थ' लोगोफोर नोंथांमोन आं फंनैसो एसे नायलांनि सिसुबारिनि जिहेतु हालात मा अबस्था जाना दं थांनाय बारावबो बिदिनो दैबानाजों खुरखा जानानै गिर्जाबो थांदों स्कुलबो खुरखा जादों होनना बुंदों बेफोर भिडिअखौबो हानायमानि खोन्थानो नाजागोन बावहाय नट अनलि बर' आदिबासिफोरबो दङ बायदि घरकट हा र' घरदु कट ওচৰতে এইটো ঘৰ তাৰপিছত কি ৰিলিফত খবৰ চবৰ কেনেকুৱা ৰিলিফৰ খবৰ চবৰটো যোৱাকালি ৰেচন আনিছিল মণ্ডলে কোনে আনিছে ৰেচন দিছে যোৱাকালি মণ্ডলে দিছে মণ্ডলৰ পৰা কিমান কেজি কৈ দিছে এই জনক 4 কেজি কৰি सबবিলাকে পাইছে गभर्नमेन्ट जोंनि जाखिनि खुंथायाव थानाय सरकारनि बिथांमोननिफ्राय माबाफोर बिथोन फैबाय बायदों नामा दाखालि नायनो फैदों आरो साफिनियालाय ओमफ्राय आंबो मिथिलायलाङा सार खामानि मावनायजों मानायजों ओरै टेनसन थाबाय सार सोर फैया माने दिनै फैबावनो नायदोंमोन ना सार दा फैगोन सोर फैनो होन्दोंमोन माने दा फैनो होन्दोंमोन खोमा इसोर दा जिर'सिमनि खिथागोन खोमा आलासि फैनो होन्दोंमोन मादैमोना बिदिनो थाबाय थानो लुबैयो ना माने जोंथ' सार दस्रायावसो एरायनो लुबैबाय बेसे थाबाय थाबावनो माने जों बे मास मोनसे हरै खावसेजोंबो मोनसे रिलिफ दंबावोमोन मोनसे सासे गथ' दं बे गथ'खौ आं एसे नायहै आंनि समायना नार्जारि नोंनि फंबाय नामा मा नाम अनसुमा नार्जारि अनसुमा नार्जारि नों सानैबो फंबायखौ अनगोन ना अनो दा ओंखाय दा ओमफ्राय दा नोंसोर बेफोरबायदि न'आव थाबाय थानो लुबैयो ना मायो बिदियाव थाबाय थानो लुबैया हा बिदियाव थाबाय थानो लुबैया फरायनोखौलाय मोनदोंना मोनाखै स्कुलाव थांनो मोनदोंना मोनाखै टिउसन लादोंमोन ओमफ्राय थाङो दाबो दङ ओमफ्राय नोंसोरो दा बिदि रिलिफ थाबाय थानायखौ लुबैयो ना लुबैया मोजां मोनो न'खौ गावनि हायाव थानो लुबैयो दैबाना खुरनायखौथ' नों नुखाबाय दा नोंहालाय ओरै फै नोंबो ओरै फै सानैबो फै ओरै फै नों बिदि रिलिफआव थाबाय थानोखौ लुबैयो ना लुबैया सानैबो लुबैया दा ओमफ्राय स्कुल मोजाङाव हाबनो लुबैयो दा सानैबो ओमफ्राय नोंसोरनो सरकारनि मानसिफोरखौ प्रमद बर' सारखौ नोंसोरो मा खावलायनो लुबैयो बुंदो दे बुंनो हागोन हा लुबैयो थ' बिथां UPPLनि प्रमद बर' बिथांनाव नैबे गथ' सानै खुदिया सानैया मा बुंदों खोनाबाय जानांगौ हा लुबैयो होननानै बुंदों बिसोरो दिनै गथ'फ्रा न' मोजां गैया बिसोरनि न'नि हालादखौ नोंसोरो नायनो हागोन ओरैहाय मा अबस्थायाव थायो नैबे जा न'आव दङ आङो जि न'आवहाय दङ बे न'आबो मोनसे हादानाव थानायफोर बायदिसो बेफोर गथ'नि खावलायनाय बिसोरनि जाखिनि बुंनाय बेफोरखौ नोंसोरो नाय आरो नायदोंब्ला बिसोर गथ' सानैनि मोखांखौ नायनानै अननानै हाखौ होनानै होयोब्ला मोजां जागोन जुदि सरकारा जुदि नोंसोरनो हा होआब्ला माखौ लुबैयो फैसा बायनानै फैसा हा बायनो थाखाय फैसा नांगौ आरोखि नोंसोरनो ना ओमफ्राय मा नाम होननानै नोंना खोन्थालाय दे समायना नार्जारि नोंनालाय सन्जिना नार्जारि ओमफ्राय नोंहा मा क्लासाव फरायोमोन क्लास 4 ओमफ्राय नोंहालाय आं क्लास 3 आच्छा दे होमब्लालाय बुंफाबावो सासेबाव आदिबासि बिथांजों आं फंनैसो खोथा सावरायबावग्रोनि दे जोहार गे इᱧᱟᱹᱜ ᱧᱩᱛᱩᱢ पुरमिला मुर्मू तिहिᱧ आले खेडंडा सिसुबाड़ी तिहिᱧ पट्टा कुरा हसा सनामी इदी चबा के तले प्रमोद बरो सरकार से उलिसन हसदा चिकायदा तिहिኝ आले खेडंडा सिसुबाड़ी रे तिहिኝ होय बार जो थेना आले जे उलिसन हसदा चिदा बा हजु कना नवा खेडंडा इकिबा इयो रे सिसुबाड़ी अतु चिदा बा हजु कना चे बाबते उन समय दो उलिसन हसदा मेन केदा जे आपे ओकार पे तहना इन ओंडे गिन चला तिहिङ आले तिहिङ पट्टा कुरा मियादी हसा इदी चबाय कान तले रह थिंग उलिसना हसदा
Candbol teh hom banyak lokan teh, cupi teh hom banyak lokan teh. Bang do resone aguli kan, bang do nyenyale hajuk kan. Atihing ina din do भोट हेज लेन खाय दो बोले पेड़ा गुष्टी और चिरिते को नेल उरुमा को उन समय दो 1 टका 2 टका आले इमाल पे भोट हेज लेन खाय दो गुष्टी पे नेल नाम उरुम को पेड़ा पे नेल को ओलिसन हसदा जहार गे हिना में नोडे उसराम हजु सिसुबड़ी अतुरे आरो अखमियात किबा कबो नेकी कम अखमियात कय दिबे जे सिसुबाड़ीत कुनिबा प्रमोद बराय आहि फेले किबा खुदिसिल बा माटी देवा बा घर बनवा एनका किबा कथा कइसिल नेकी কইসের কুয়াটা তো জোয়া বছর কইসেল মাটি দিম এখনো মাটি দেখিবার এখন মাটিটাও দেখাবার পাওয়া নাই জায়গা বুহিবারও দিওয়া নাই আর আগত রিলিফ খাওয়াটা কোনেবা ঘরত অলপ অলপ বাসিছিল এটাও আকো ঘুরিবার কইছিল ঘুরিছু এখন তো আরো সব গিলাই মাটি লইয়া গেছে আর এখন কোন দিয়া না বুহিম আলা সালা এখন রেশন অলপ আহে অলপ না আহে কয়জন খাম কয়জন না খাম 2 কেজি 3 কেজি রেশন আহে ইমান ঘরের পরিয়াল ইমান 10-12 জন পরিয়াল কই দিন খাবো এটু বুহিয়া আরে ফলে কামত হাজারা কাম করে মানো শিশুবারে কয়জন সবজন হাজারা কাম করে খায় তাৰপিছত প্ৰমোদ বড়ো সাৰো কিবা অনুৰোধ কৰিব নেকি আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা দেখিটো কিবা কিবা কৰিব নেকি অনুৰোধ কৰিব নেকি কৰিব পাৰিব অসুবিধা নাই আপোনাৰ কাৰণে এইটো টাইমটো দি দিলো প্ৰমোদ বড়ো আৰু হিমন্ত শৰ্মা বিশ্ব শৰ্মা ইয়াত হনকালে আহিয়া এটা আৰু দিব আৰু জায়গাটো দেখিব আৰু কতবা থাকা জায়গা ভাল জায়গা দেখাই দিব লাগিব আৰু পাটা মাটিটা হনকালে যোৱা বছৰৰ নেনেকা মাটি গিছে বহুত পাটা মাটি একো দিৱা নাই পইচা আৰু খেতি বাতি কাৰণে 1 টাকাও পোৱা নাই আৰু এই বছৰতো বহুত গিছে অলপ বাচিছিল এই বছৰতো নাই একেবাৰে নাই সব জনের নাই বাসি নাই আদিবাসী এনে ইয়াতে কি ঘৰমান আছে 35 ঘর তো ইহতে তো সব রিলিপোটেতে আছে আছে সব জনে আছে তা কিবা কব লাগা থাকিলে কব পাৰিব প্রমোদ বড়ো সারত মই খুজিয়া আসুন যাতে এতে আছে সব জনে রিলিপত আধা নিজে ঘরত আসুন আধা রিলিপতে আসুন হনকালে আহিয়া রচন ঠচন সব বুঝাবা লাগিব ঠিক আছে ধন্যবাদ দিলো আপোনাক যে ইমানখিনি টাইম দিছে ইয়াৰ কাৰণে আপোনাক ধন্যবাদ দিছো তো लोगोफोर आंजों दंफायोमोन सासे आदिबासी बिथांनि गोसो सिंनि खोथाखौ जेरैबायदि फोरमायदों तो बिथां प्रमोद बड़ो बिथाङा जुदि नायदोंब्ला बा मोनथिदोंब्ला अन्नानै बिथांमोननि जाखिनि गोसो सिंनि गाबनाय गोसो सिङाव जाखिनि दुखु दाहानि खोथाखौ फोरमायदों बेफोरखौ अन्नानै नोंथाङा नायनानै हा हुफोरखौ एसे नायनायदो थानायनि थाखाय मोनसे सेटेल खालामनानै होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो खारन बिसोरबो दिनैहाय नखर दं गथ' दं दिनै स्कुलाव थांनांगौ दिनैनि दिनाव लेखा रोङाब्लानो जेबो खामानि गैया मोनसे माबा मोनसे खामानि मावनांगौ थाङोब्लाबो सिगनेचार होनांगौ जायो दिनै बे गथ'फोरा जुदि नेक्स्ट जेनेरेशनफोरा जुदि दा बेवहाय थानाय जेसेबां गथ'फोर दं बेफोरबायदि गथ'फोरा जुदि स्कुलाव हाबनो मोनाब्ला फरायनो मोनाब्ला बिनि दायनिगिरिया जागोन बिथां प्रमोद बड़ोनि सायाव तो लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामना बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि